जोङो मेम'रेन्डाम गांसे हरनाय जाबाय दा बे मोनसे सुजुगनि थाखाय जे दिनै मानगोनां चिफ मिनिस्टारनि नोजोराव माने इलिगेल एनक्ल'जारफोरखौ होखारनायनि बाथ्रा बुंयोब्ला जोंनि थाखाय बे गिदिर सुजुग जों बे सुजुगखौ जों लानांगौ आरो जोंनाथ' आयेनानो दंखायो बे ट्राइबेल बेल्टनि प्रटेक्सननि थाखाय जोंहा माने चेप्टार 10 दंखायो दा जों चेप्टार 10 बादियै जेसेबां इलिगेल हाबनानै थानाय बेखौ होखारनांगौ बे रोखा रोखा आयेन दंखायो आरो लोगोसे बिनि बादिबो 2019आव जोंहा अनारेबल हाइकर्टआ मोनसे अर्डार होदों एसेबां इलिगेल एनक्ल'जार जादों बिसोरखौ बेल बंफायाव खुरनांगौ होननाय बेबायदि अर्डार दंखायो दा गथिखे बेफोरबायदि एथ' आयेन थासेयावबो एथ' गोबां हाइकर्टनि अर्डार थासेयावबो जों बेखौ मावनानै लानो हायाब्ला जोंनि थाखाय खोब दुर्भाग्य बे जों बेखौ माने मावनानै लानो हानांगौ जेरैखिजाबो दा जोङो रायजो राजानो मिथिनो लुबैदों जे दिनै बिटिसि एरियायाव गासै जों रेकर्ड मोननाय बादिबा दा बिटिसिनिफ्राय जों रेकर्डखौ दिहुनदों बेयाव 3,49,505 बिघा हा माने 3,49,505 बिघा हा बिटिसि एरियायाव अबैध हल्दारफ्रा दखल खालामनानै दङ बे मोनसे ओमफ्राय बिनि गेजेरावनो क'क्राझार जिल्लायाव 1,30,269 बिघा चिराङाव 66,987 बिघा ओमफ्राय बाक्सायाव 1,35,715 बिघा ओमफ्राय बिदिनो उदालगुरियाव 16,534 बिघा दा बे बिटिसिनि बे रेकर्ड बियो दा बेफोरखौ नायनानै जोङो जावले जोङो आगोलनि जायनाखि सरकारफोर थानाय आसामाव आगोलनि जा सरकार खालायनाय बिनि सायावबो दाबि खालामबोदों आरो लोगोसे बिटिसियावबो आगोलनि जायनाखि बिटि सरकार बिनि सायावबो दाबि खालामबोदों खिन्थु दिनैसिमबो जेबो जायाखै होखारनाय बेबस्था लानो मोननाय जायाखै आरो मोनसे खोथाखौ जोङो बेयाव मेम'रेन्डामाव उल्लेख खालामनाय जादों स्पेसिफिक केस जाबाय बे जाहैबाय मजाबारि गामि बे मजाबारि माने सिडली सार्केल आन्दाराव बे गामि दरसेनि रायजो राजा बे जायगायाव गैलिया गासिबो खारजोब्बाय बेयाव गुबुन हारिनि मानसिया दखल खालामनानै दङ दा बेखौ होखारनांगौ होननानै जोङो अनेकबार दाबि खालामबाय आरो चिरां डिस्ट्रिक्टनि जिल्ला बेंगिरियाबो बेनि सायाव मोनसे बिसार खालामनानै माने बिजिरनानै नायबाय दा नायनायनि उनाव बे मजाबारि गामिनि हाया बर'फोरनि बेखौ बिसोरबो माने बिजिरनायाव लिरना होनाय जाबाय ओमफ्राय बे जायगायाव दखल जादों होननानै लिरना होबाय ओमफ्राय जिथु हानि साबजेक्टआ बिटिसियावसो दा बेखौ बिटिसियानो एभिकसन खालामनांगौ होननानै बे जायनाखि पिटिसनकारिफोर दरखास्त'कारिफोर हा बिगोमाफोर बिसोरखौ बिटिसियाव थिनहरदों दिनैसिम बिटिसिया मावनायनि बेबस्था लायाखै दा जोंना बिटिसिनि EM फेरेंगा बसुमतारिया जावले बुंबाय थादोंमोन बेखौ होखारगोन बा बिसोरखौ माने दस्रा जायगायाव शिफ्ट खालामनानै लांगोन दस्रायाव दोनहैगोन होननानै बुंबाय थादोंमोन खिन्थु दिनैसिम मावफुङाखै बेखायनो जों जावले दिनैबो आरोबाव आपिल खालामबावो बिटिसि अथ'रिटिखौ बिथांमोनहा थाबैनो जाहाथे बे मजाबारि गामिनिफ्राय इलिगेल एनक्ल'जारफोरखौ होखारो ओमफ्राय बे आसल जायनाखि हा बिगोमाफोर बिसोरनो जाहाथे हाखौ राननानै फिनो जों बेनि थाखाय दिनै दाबि खालामो आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय जोंहा बे जों थागिबि फिसा जानानै जोंहा दिनै जोंनि जायगायावनो जोङो अघरि न'खर माने गारना खानांबाय बिनिबो जोंहा माखासे माने एग्जाम्पल दं आरोखि जों दिनै मेम'रेन्डामाव जोंखौनो उल्लेख खालामबावदों आरोबाव बे जाहैबाय फाखिमारि गामिया माने बर' गामि एखेबारे सिमा बाउन्डारि बे खोला जायनि बुंनो थाङोब्ला बर' गामि मोनसेल' नायल' जाल' दा बे गामिनि मानसियाबो गैलिया गारना खारबोजोब्बाय बे माखासे माने दुथां मानसिफोरनि उपद्रबआव गुबुन हारिनि उपद्रबआव एसे थानो हायाखिसै दा गारनानै खारबोबाय न' बां गारनानै दा बिसोरो क'क्राझारनि बे फ्लाइअभारनि गाहायावनो दंलाबायो दखान होनानै दङ दा गथिखे बिसोरखौ दोनहैफिननायनि बेबस्था लानांगौ आरो बिसोरनो माने कम्पेनसेसन होनांगौ दा बेखौ जों जावले दाबि खालामबोदों खिन्थु रावबो माने नायखांफैयाखै बे दुखुनांथाव बाथ्रा गावनि जोनोमफुरियाव गावनि बर' फिसाया गावनि जायगायावनो आलाय सिलाय जानानै थानांगौबा बेनिफ्राय दुखुनांथावसिम मा बाथ्रा थानांगौ बे बेल' दुखुनांथाव बाथ्रा जों बेखौ दिनै अनारेबल चिफ मिनिस्टारखौ जोङो बुंहरनाय जाबाय जों जावले मेम'रेन्डाम होनाय जादों आरो हुरागासे जोङो आसामनि स्पिकारनि दैदेननायाव मोनसे एसेम्बलि टिम फैगोन होननानैबो जोंनो खोथा होदोंमोन खिन्थु फैनाय जायाखिसै जों बेखौ दुखु खालामो बे फैब्ला मोजां जागौमोन मा जामारदों बर'फ्रा बेखौ अब्ला बुजिनो हागौमोन फैनाय जायाखिसै आरो बेबादिनो गसाइगावआवबो जोंहा मोनसे केस दङ बिदिनो माने स्पेसिफिक केसजों बेयाव मेनसन खालामनाय जादों बे गावनि न'खर गारनानै गावनि गामि गारनानै खारनांनाय बे माने बर'फोरनि माने गावनि थागिबि जायगायाव बेफोर खोब दुखुनांथाव दा गसाइगाव साब डिभिजननि आन्दाराव जेरै माने फगियागा फुलकुमारि बरगफा माजादाब्रि सिलगाग्रि सुखान बावनाय ओमफ्राय सामथाइबारि दा बेफोरबायदि गामियाव
दा जों बर'फ्रा थानो हायाखिसै बे गामियाव गारना खारजोब्बाय गासैबो दा बेखौ दोनहैफिननांगौ होननानै जावले जावले जों मेमर नाहरदों रायलायदों ओमफ्राय गसाइगाव साब डिभिजन जोङो अफिसारजों रायलायदों जोङो बुंदों दा बिथाङा बिटिसिआव लिरनांदों खिन्थु बिटिसिआ बिनि बेब'स्थाखौ दासिमबो लानाय जायाखै जेबो माने माबानि खबर लायाखै बे दुखुनांथाव बाथ्रा दा दिनै जोंनि गावनि जोनोम जायगायाव जों गावनि माने हाखौ गारनानै खारनांनाया बेनिफ्राय दुखुनांथावसिन बाथ्रा जेबो थानो हाया दा जों बेखौ लानानै जों दुखु खालामो जे दिनै जोंनि जातीय आफादफ्रा दिनै मानो सिरि थादों जोंहा जातीय आफाद दंमोन जातीय आफादफ्रा मानो सिरि थादों जेबो बुङाखै दा बेखौ जों दुखु खालामबाय थायो बिसोर बुंनांगौ अन्तत' दा दिनै फरायसाफोरा बुंनांगौ फंसे खोथा बुङाखिसै ट्राइबेल थंग'बादि आफाद दङ दिनै ट्राइबेल थंग' आफादा जेबो बुङाखिसै दा बिदिब्ला जोंनि माने हा हुआ बोरै निरापद जाबावनो जोंनि रैखाथिया बोरै जाबावनो जोंसो जुदि गावनि जोनोम जायगायावनो हा हु गारना खालामनाय जायोब्ला जोंनि अबस्था मा जाबावनो दा बेखौ लानानै जों दिनै दुखु मोनदों आरो लोगोसे जों आपिल खालामो दाबो जों खावलायो बे सुजुगाव सुजुग जोंनि माने जातीय आफादफ्रा दिनै आवाज दिखांनांगौ बुंनांगौ दा जिहेतु आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टारा माने खोथा होदों जेब्ला जेसेबां माने इलिगेल इनक्लुजारफोर दं होखारगोन होनना बुंदों जेब्ला आरो बे ट्राइबेल बेलनिफ्राय ओंखारनाय बाथ्रा बुंदों जेब्ला बे सुजुगाव दिनै जोंनि माने जातीय आफादफ्रा मानो सिरि थादों मानो फंसे बाथ्रा बुङाखै दा बेखौ जों दिनै बुंनो लुबैदों ओंखायनो जे जोंनि आफादफ्रा दिनै माने बुंनांगौ आरो जिथु जोंहा दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादगिरि दिपेन बर'आ जिथु दानि बिजेपि सरकारजों खोब क्ल'ज जिथु एर'प्लेन गाखोलायनानै जिथु माने इलेक्सन केम्पेइन खालामो दा बे हिसाबै बेथ' गिदिर माने सोमोन्दो थानाय मानसिया दिनै गावनि जाथिनि जेंनायाव फंसे बाथ्रा खोथा बुंनो हायिया बेथ' खोब दुखुनांथाव ओंखायनो जों खावलायो बिथांमोना गिदिर जाहाथे माने गावनि जाथिनि हिसाबै जाहाथे बाथ्रा बुङो आवाज दिखाङो जों खावलायो नोंथाङा बे